हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ गावस्रा साबस्क्राइबखौनो लाइकखौनो खालामथाराहाय नायोल' खालामबाल लोगोफोर अननानै मादैनि चेनेलखौ ओमफ्राय नै मादैया बेरेफुंजानि खान्थाल दावा जाफैलायबाय मानो होनना बुङोबा आदैया बेरेफुंजानि बाजार बानायहैदोंमोन जोंहा क'क्राझार गांजेमा बाजाराव आरो बेयावनो खान्थालखौनो गोमोन जानाय जायासै देग्लाय खेबसेबो होननानै आदैया अननानै लाबोलायबाय आरो मादैनो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो एसे जानानै शेयार खालामबाय ओमफ्राय आदैजों आंजों जि गग' गागा जादोंमोन दे आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै आदैजों आंजों जि सेलाय बेलाय गग' गागा जादों उनावहाय ओंखायनो नोंथांमोननो देखायनाय जायासै आं जानायखौल' देखायबाय ओमफ्राय लोगोफोर मा भिडिअ देखायलांनो हायो देखायनोसै आंहाथ' बे जानाय लोंनाय संनाय खावनायानोसै नोंथांमोनहाबो नायलांदोलाय बेखौनो अननानै मादैनि भिडिअखौ नै लोगोफोर अमा रुनोसैलाय आंहा गोबाव जालायबायमोनहाय अमा जायैया ओमफ्राय दिनैहाय अमा जानोसै आरे दैया दुंबाय अमा जानोसैलाय खान्थाल बेगरजों अमाजों नै बाहाय खान्थाल बेगर रुबाय आं आरो अमाखौबो रुबाय थानोसैलाय दिनै माखा दिंदिङा बिबार दिंदिङा भाजा जानोसै गोथावनो थाव बरहा होबा जि गोथाव जायोथ' अमाजोंबो गोथाव जायो अमा होआहायना जा आदैया सायदों आं हास्लाबला नालाय लोगो जाफादों आदैजों आंजों ओमफ्राय लोगोफोर नै आंहा अमाखौ एवनानै दै एसे होदोंमोन रानबाय खान्थाल बेगर होसनबाय नै खान्थाल बेगर रुनानै लानाय काटलेर गुटी आरो बारा मांस बानायसं हेरा खान्थाल बेगरजों अमाजों जालुबाय दे लोगोफोर मादैनि ओंख्रिखौ लोगोफोर मादै ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया ओरैबायदि गोथावना दिनै खान्थाल बेगरजों अमाजों नै बेखौ गुसानै लाइन हायनानै दोनबाय ओमफ्राय नै मोनानि थाइगिर ओंख्रि एसे दङ थाइगिरजों नाजोंमोन ओमफ्राय फिसाजोनो जालांदों होनना फान्थाव भाजा न'नि फान्थाव एवदोंमोन ओमफ्राय नै खांख्रिखलालाय दं मा ओंख्रि होनोमोन औ जाफेरैखौ बावलायलाङोहाय खारौ खान्दायजों जाग्रोनोसै एसे सिथोब आयै खारौ खान्दायजों जाग्रोनोसै ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि जानायखौ बरिया गोथाव बानलु मस्ला सामब्राम गुफुर देना होजोबनांगौ गोथाव मोनदों खान्थाल बेगर लोगोफोर एकदम क्लुब होथारसै आरो ओंखाम उखैबाय टाइमाबो लेट जाबाय गरमथारना ओमफ्राय बेखायनो आं बानलु जाला ओंख्रियाबो बानलु गोसा जाबा आरो खान्थाल बेगर ओंख्रि गरम आरो अमाबो बाव बानलु जाला आं बेखायनो बिराद गोदै न'नि फान्थाव खारौ खान्दायखौबो जानांगौ मालाय बोथोरनि सान्दुं नांनाय खारोना
गासिबो गलाय मलाय नंगौना गोलोमदै हाबबाय जि गरमहाय लोगोफोर गोलोमदै हाबबाय मेगनाव दुब्लियाव खम ना थैजोब्बाय बे मैयानो जि ना थैदों लोगोफोर मैया आं ना गोथै खननानै लायदों ना थैनाय दुब्लियाव ओइ बिनानावनि ओरैहाय माने आदा मराजोब आरो अबेबा थैबाय अबेबा आदा मरा सान्दुंजों आयौ नाजोबमोन ओमफ्राय आं सान्दुंजों खननो हायैनि थाबोदों खबाइ गेजेरसेल' खबाइ गेजेरसेल' हमनानै लाबोदों आं बेखौनो साइकेलजों जादोंमोन ओरैबायदि सान्दुं आयु आधा घन्टा फर दै लोंबाय थानांगौ बारबो बारदों खिन्थु मोजां दुब्लिनि दलहा गुवार फोमोननायाव सान्दुं थां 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 दुंनायाव मालाबा मालाबा बार खोलो खोलो फैयोना जि मोजां मोनलायलायोलै गोदो गायनायखौ गोसोखाङो दाथ' माइखौनो खय बोसोर जाखोथाय आं गायिया हाबा जानायनिफ्रायनो खय 5 बोसोर 10 12 15 बोसोरसो जाबाय खोमा आं माइ गायफेरिया जिबानिफ्रायनो गायनानै देरबोबाय खाफाल मोजां होननानै साननानै लानांगौ हा गैयि हौवा मोनफैनो मानो होनोबा जों गोदो दोखो दोखो गायनानै जाबोबायना जायो मोनजाबानो जायो हा हु थालायनाङा गोदायना जोंना हाया एसेल' ओमफ्राय जोंहा गाया गावसिनि बिदा फंबायफोर गायनानै जायो माइ गायनो गदों एफा खस्थ' गायनानै जाबोबाय माइ हाबाबो रुजुननांबाय हाबा जाबाबो गायफैनांगौ आरो लोगोफोर सावराय जाखांबाय मादैया